ini je সংবিধানनि je manthai article 2 এবং 3 no tui get a triparlen जों अमो साननानै बागैनो फायो जों कुनु राजनैतिक दल बा बीजेपी नि थानि साननानै फाया जों केंद्र सरकारनि थानि भारत सरकारनि थानि सिनि मानथाइनो जों साननानै फायो सेमाबो जों फायो ताबो फायो जत दिन मायासा पयनो जों अर फाइ सान फायनाय सिनि हास्तेयावबो जों सभा खालायनाय এবং দিল্লিও ফাইব সভা খাইনাই চিনি মানথাই যে চিনি अब সংবিধানিক যে অধিকার ব সারা ভারতবর্ষनि बर रक बरबो सितुन जों अमनो सानानि बागै तिनि अर दिल्लीबो जन्तर मन्तर फाय आसोक बर गोबांमा हाकचालनि तिनि अर फाय जों कुथुमलाय फैका सक्सेसफुल तो जों आगिबो नर साइमानो चिनि भारतनि संविधान 6 शिड्यूल करै जों सबानि बिसिंतिनो जों 6 शिड्यूल मानखा एकाय ताबुकबो जों आर्टिकल 2 3 नो सानै दंगो एकाय अबश्य जों सक्सेस सुनाय चिनि बुबाग्रा दंगो चिनि लगी जों अर रां पैसा बा कोनो किसुनि बागैया बुबाग्रा स्राय स्राय सायरिका जों आबोनि बागैनो जों ताबुक चिनि बुबाग्रा तैफां बा गेटा तिफारलेननि बागै जों अर सभा खालाय दंगो एबं जों सालसा सक्सेस सुनाय एबं सक्सेस सुयासा पर्यन्त जों नग किफिलानि जों संगि दंता